Good morning लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै थागोनखौ। आं रजनि बर'। दिनै आंहा मैया हराव आंनि हौवाया आंनो मोनसे गिफ्ट लाबोदोंमोन। बेखौ आङो दिनै फुङाव आजावबाय। ओमफ्राय दासो आङो बेखेवना नायसिगोन। सारप्राइज लोगोफोर, नोंथांमोना नायनो लुबैदों खोमा बेयो मा जिनिस। बेनो जाहैबाय आइफन। बेनो जाहैबाय आइफन। लाइफआव आङो मा आइफन बेखौनो मिथिफेरामोन आरो मोननोबो लुबैयाखैमोन। थेवबो आंनि जिउआव फैबाय जेला आं गोजोनै आजावनानै लाबाय। थेंक इउ आंनि हौवानिसिम, थेंक इउ आफा इसोर बोराइ बाथौनिसिम, थेंक इउ स' माच। नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि खुलियो बेखौ, बोरै खुलियो। नायदो, बेनो जाबाय आइफन। बेखौ आङो दांनोबो रोंनाय नङा। ओमफ्राय मा इदि खालामो बेखौ आं मिन्थिखानाय नङा। ओमफ्राय आंनि हौवायाबो जेबो मिन्थिखाया आरो बेखौ आं दा थांनानै दखानाव सोलोंहैनोसै। बोरै फांसनफोरा जोंनिजों समानबाथ' आं रोंखागोननो। ओमफ्राय समान नङाबा आंहा दखाननिजों सोलोंनानै फैनोसै। दा सानजौनानै थांसिगोन। दा मर्निं टाइमावथ' दखाना खुलिया नालाय, बेनिखायनो आङो दा दखान खुलिबा थांसिगोन। थेंक इउ स' माच। दिनै 14 मार्च फुंबिलि 6टा जाबाय। बे समाव आङो न'नि थानसालियाव आलारि बाथि फोजोंखांबाय। बेनिफ्राय आंहा मैया मोनावहाय आंनि हासबेन्डआ आंनि थाखाय आइफन लाबोदों। बेखौनो आङो आफा इसोर बोराइ बाथौनियाव बावग्रोनाय जाबाय। बेनिफ्राय आंहा लानोसै। आङो जायखिजाया जिउआव माबा मोनसे मोनोब्ला इसोरनियाव बावग्रोयो, बेनि उनावसो आं लायो। आङो इसोरखौ थेंक इउ होयो। थेंक इउ। आङो लाइफआव माखौ आइफन होनो, माखौ मायो बेखौ जेबो मोनथियामोन। दहाय आफा इसोर बोराइ बाथौ। नै जोंहा आइफनखौ दखानाव फाहामनो थांनो नागिरदो। सलायनोसै स्कुटिखौ। स्कुटि सलायनांगौ। मबाइल हमनो मानसि गैया, केमेरामेन गैया। नै जोंनिया फिसालाया मबाइलखौ लाबाय। खैराबारि मोनफैबाय जोंहा। र' जोंहा मबाइल दखानाव मोनफैबाय। मोनाया फंबायजों मोनसे खामानियाव फैदोंमोनलै, मावना होनो हागोन ना हाया? सिमखौ बख'नांगोन नामा नैबेनिफ्राय ना? सिमखौ बख'नांगोन बेनिफ्राय? दसे टाइम नांगोन। दसे जिरायना लाबाय। साफा खालामना लागोन ना दासो खुलिदो जे। 10 मिनिटसो जिरायथ'दो। फुङावनो फैबाय जोंना। नैलै आंहा आइफन लाबोनायखाय आंहा साहा लोंहोखांबाय, पार्टि जाहोखांबाय। बेनि उनाव नै सिख्लाफोरा बिराद फट' थिखांजादों बयफ्रेन्डफोरनो हरनो दा। आसुरित मालाय नै केमेरामेनाबो हनै मालाय नै आइफन लादों नालाय। दे मबाइला मोजां हम।
자 포토 थिखांजासोदो आइफनदो गोजान थिखांजादो पस्टआ बेलेग पस्ट ओइ फारला हो गोजान ड्रेस गाननायावनो गावहा गाननानै आइफनाव ड्रेस लेथ्राबो जायो दे जागोन र' वेदान दे बिबार बारिया इथासो दां ओमफ्राय अ गोबां जागोन आरो सिख्लाफोरदो जा ओइ माबा अन्थाइ गिदिर हो बेयाव आंना सेन्देल लाबोबासोलाय मालाय आइफनदों फट' थिखांजानो फैदो भिडिअ लानो फैदो सिख्लाफोरा जोंहालाय बे मोनसे बोथोरा बारलांबाय मोलाहैनि बयफ्रेन्डफोरनो हरसिगोन आरो आं इमान गाहायलै इमान गोजौ गैया बयफ्रेन्ड गैया नै नायना आंनि भिडिअ नायनानै सोरबा प्रप'ज खालामनोबा पस्ट खालिनो मालाय सारिया माइनावखौबो लालाय सिगां आलानि खामबायनि मा जागोनलै सिख्लाफोरदो खालि मबाइल आयौ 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 दे रिल्स बानाय ओइ थिखांजाबाय थादो नोंसोरो आं मोखौ दै दौनांसै र'